आर खेबसे खुलुमबावबाय जोंजों लोगोसे दा दं मनरमा नार्जिनारि बिथाङा बे स्कुलावनो फरायखानायनि आरो साथे साथे बे स्कुलावनो एज ए टीचार्स रिक्रुटमेंट जानायनि भाग्यशाली सासे स्टूडेंट्स जोंजों लोगोसे दङ दिनै बे स्कुलावहाय हेडमास्टर मशाइनि बिदाय दिन बे बिदाय दिननि मुख्य आयोजकनि मध्य सासे बिथाङानो जोंखौ लिंबाफारिखौहाय खालामनो थाखाय लिंहरदों बिथाङाखौ गोबां गोबां धन्यबाद आरो साबायखर होनानै लोगोसे जों मिथिनो लुबैयो बिथाङा बेबायदि एचिभमेन्ट बे स्कुलाव फरायनानै दिदिमुनि साथे साथे सासे हेडमास्टार मशाइखौ कलिगखौ दिनैहाय बिदाय होनायाव बिथाङा माबोरै मोन्दों एसे अननानै जोंनि बड' मेस टाइम्सनि दर्शकफोरखौ खोथाला गाहाम जागौ खुलुमबाय आं बेखौबो आंनि नामा मनरमा नार्जिनारि आं बेहायनि एक्स स्टुडेन्टखा बे स्कुला 1963 सालावहाय गायसनदों बे स्कुलनि लेन्ड डनारा हচ্ছে जोंनि बड'आनो जोंनि आबै आबौ कृष्ण महन मचारि आङो बे स्कुलाव फरायनायखाय आंनि बे स्कुलनि प्रति मोनसे माया ममता दङ दिनैहाय जोंनि बर' हारिया खौसे जानानै जोंनि हारिखौहाय जौगाहोलांनायनि जनेहाय जोङो बयबो खौसे जानांगौ दङ बिनिखायनो आङो दिनैहाय जोङो जिहेतु बेहा बिभिन्न जनजातिनि मानसिफ्रा थायो बिनिखायनो आङो बिभिन्न जनजातिनि कालचारखौ देखायनो थाखाय आं बे आयोजनखौ खालामदोंमोन आरो सारखौहाय जोङो बिथाङा जोंनि बड' बिखेर मथ' बियो जोंखौहाय साया होनानै दोनबोदों गार्जियान बायदि बिसोरो माने बिथाङा जोंखौहाय दैदेनना दोनबोदों बिनिखायनो जों बिथांखौहाय सन्मान होनायनि थाखायहाय जों बे कालचारेल अनुष्ठानखौ आयोजन खालामदों आङो कामाख्यागुरि मिसन स्कुलनि सासे कालचारनि सासे कनभेनार एबं कनभेनार हिसाबै आङो बे आयोजनखौ खालामदोंमोन आरो दिनैहाय सारनि बिदायनि दिनावहाय जों बयबो दुखित बिथांखौ जों सन्मान होनानै दिनैहाय बड' कालचार आदिबासि कालचार एबं बिभिन्न जातिनि कालचारखौ जों आयोजन खालामदों जेन' बे कालचारा जोंनि सबसमाय थाबाय थायो जेन' जोङो सिनायथि जानो हायो जों बर' हारि माने बर' हारिनि जुनै जोङो जेन' खामानिखौहाय मावफुंलांनो हायो बेनिखायनो बे कालचारखौ जों बयबो हमनानै दोननांगौ दङ आरो दिनैहाय जों बिराद दुखित सारा जोङो दिनैहाय माने लास्ट दिननि बिनि दिनैहाय 29 तारिख सामार भेकेसन गोग्लैनायखायनो जोङो बिथांखौहाय दिनैहाय 30 तारिखआवमोन बिथांनि आरिया रिटायारमेन्टआ खिन्थु जोङो माने सामार भेकेसन गोग्लैनायनि जुनै दिनैहाय सानसे सिगांनो बिथांखौ जों रिटायारमेन्ट होनायनि प्रग्रामखौ आयोजन खालामना जादों जों बयबो खौसेनो बे जों बर' हारिखौ जेन' जों जौगालांहोनो हायो बेखौनो आं बयखौबो हांख्रायहरनो खुलुमबाय थेंक इउ ছাত্রছাত্রীদের উদ্দেশ্যে বলছি তোমরা ডিসিপ্লিন মেইনটেইন করবে অযথা তোমরা ক্লাসের ভেতরে চলে